आदा रोनग्रा नार्जारिनि नुजाथिनायाव आरो जोंनि गागि दैदेनगिरि रेवरुवा नार्जि हारिनि नुजाथिनायावहाय आरो जोंनि 2 नं दतमा इलेक्शन मेनेजमेन्ट कमिटिनि आफादगिरि बिद्याधर ब्रह्म चौधुरिनि नुजाथिनायाव दिनै आंनि जे नमिनेशन गथायनाय बेखौ जोङो दासो मावफुंनानै ओंखारबोबाय। आं जोबोद माने बिसासि एबार जोङो जेसेबां समस्तिफ्राव UPPLआ बिजाथि होगोन मोनफ्रोमबो बियाबनिफ्रायनो जों देरहाबोगोन। जोङो रायजोनि आशीर्बाद मोनगोन, रायजोनि गोसोखौ जै खालामनो हागोन आरो रायजोनिखौ सेवा खालामलांनो थाखाय जोंखौ रायजोआ सुजुग होगोन होननानै आं फोथायो। जिहेतु जोङो दिनैहाय BTC ओनसोलनि थाखाय जोंहा 125थि संबिजिरनि सोदांनायखौ जों मावफुंनांगौ। आसाम एसेम्ब्लियाव रिजलुसन लानानै जों थांनांगौ। लोगोसेयैहाय जोंहा BTRआवहाय 40निफ्राय 60 बियाब दानायनि मोनसे हाबाफारि दङ, बेखौ जों दाफुंनांगौ आरो सेन्ट्रेल गभर्नमेन्टनिफ्राय BTRनि काउन्सिलाव डाइरेक्ट फान्डिंनि खामानिफोरखौ जोंहा मावनांगौ आरो बेबायदिनो गोबां खामानि मावनांगौ दङ। जोंनि चिरस्थायी सान्थि गायसननाय, लोगोसे जोंनि बड'लेण्ड ओनसोलनि जौगानाय, जोंनि मोनफ्रोमबो जाथि जनगोष्ठीनि मोनथाय आरो जौगानायनि थाखाय जों हाबा मावलांनांगौ। बेनि थाखायनो दिनैहाय जोङो नमिनेशन लाइखौ गथायनाय जाबाय आरो जोङो फैगौ बिसायख'थिखौहाय गोख्रों भाबै जों बाहागो लागोन। माखासे BTRनि बायजोआव फोसावनांगौ दंबावो। BTRनि 15 जोंनि जे केन्डिडेट बे गासिबो 15खौनो जों फोसावजोबनाय जाबाय। दहायसो जोंनि मानास 41 नं मानास समस्तिनि थाखाय फैला जे बरगयारि बा मोजां बिथांनि मुङा जाहैबाय जोंस्रां ब्रह्म, बिथांनि मुंखौ दहाय फोसावनाय जाबाय आरो दान्दिसे उनावनो माखासे बिजाथिफोरनि मुंखौ जोङो फोसावगासिनो दंबावो। नोंथांमोना दान्दिसे उनावनो बै मुंफोरखौबो मोननो हागोन। जुजिलायनाया सोरनि गेजेरावनो जायो, UPPL आरो BPF हान्जानि गेजेरावनो जायो। गतिके जोंनि दतमा बियाबावबो UPPL आरो BPF हान्जानि गेजेरावनो जागोन। आं खावलायहरनो लुबैदों, जोंना UPPLआबो जोंनि बड'लेण्ड ओनसोलनिनो मोनसे हायुङारि हान्जा आरो BPFआबो जोंनि बड'लेण्ड ओनसोलनि मोनसे हायुङारि हान्जा। मोननैनि गेजेराव जों खुनु दावराव दावसि गैयाबालायनो सान्तिपुर्ण भाबै जों बिदा फंबाय अनलायनायनि गेजेरजों बिसायख'थिखौ जों गेलेनांगौ। रायजोआ जायनो आशीर्बाद होगोन, रायजोआ जायनो भट होगोन बे देरहागोन। गतिके बेयावखौनो नांलाय खमलाय खालामनांगौ गैया, दावराव दावसि खालामनांगौ गैया। जोङो गासिबो बिदा फंबाय, जों रावबो गुबुन नङा। गुबुन गुबुन हान्जायाव जों थानो हागौ, खिन्थु जोंनि सोमोन्दोआ बिदा फंबायनि सोमोन्दो। बेखायनो जोङो बयबो अनलायनायनि गेजेरजों बिसायख'थिखौ गेलेनांगौ आरो जायनो रायजोआ मेन्डेट होगोन, रायजोआ जायनो भट होनानै देरहाहोगोन, जों बेखौनो गनायनानै गावनि MLA होननानै जों गनायनानै लानानै बेखौ हाबा मावनो थाखाय जोङो सुजुग खालामनानै होनांगौ।